रुबराम नार्जारिनो बिथांनो होआलासिनो दिनै दिलवार हुसेन बिथांनोसो होनाय जाबाय। जेनाखि बे जेनखागोना रोखाखा। बिजेपिजों मारै बायजाखो? अनजलि दैमारिनि बिथांनि खोथायाव जोङो दै गांग्रा मानसि नंला। बिथांनि खोथाखौ जों बिसास खालामला बे जिबनाव आरो बिथांनि राजनितिया बबेजों खालामो खालामथों। अनजलि दैमारि मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। रबिराम नार्जारि जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद। दिनै जोङो गुमा समस्तिनि आङो सासे अर्गेनाइजिं सेक्रेटारि डिस्ट्रिक्टनि, दा बे हिसाबै आं फंनैसो खोथा बुंनो सानदों। जोंना मैया प्रेस मिट लानाय जादोंमोन गुमा समस्ति हिसाबै, जेनाखि केन्डिडेट हिसाबै जोंना राजखान्थि सारा बिथाङा मोननांगौ जादोंमोन जोंनि गुमायाव, बेखौ एपिपिनिफ्राय बेनो टिकेट होआलासिनो गुबुननो होनायखाय बेखौनो जों खुद्रिसारदों। एपिपि हिसाबै जोङो जिउ बावदोंमोन, थैसोमदोंमोन। जोंनि गुमा समस्तियाव जोङो फिल्ड बानायदोंमोन, प्राइमारि दाजोबदोंमोन। जोंनि बाहाय मोनफ्रोमबो प्राइमारियानो दङ। जोंनाव कुसाखाथि प्राइमारि दङ, मुसलजरा प्राइमारि दङ आरो जलदुबा प्राइमारि दङ। बे मोनथाम मोनब्रै प्राइमारिया जोङो जमा जानानै दिनै जोङो राजखान्थि सारनि हिसाबै जोङो सापर्ट होदों। जोङो दिनै रिजिगनेसन होजोब्बाय। जोङो एपिपिआव जों सापर्ट गैया आरो जोंनि जा टिम दङ, जों गासिबो जोङो राजखान्थि सारजोंनो जों हेफाजाब होगोन, मदद होगोन। बेखौनो जोङो दिनै हाबाफारि लादों। दा जोङो एपिपिनि जायै, जों एपिपिनि जानानै जोङो हेंथा जोङो खुद्रिसारगोन जोंनि गुमा समस्तियाव। जेनाखि जोंना केन्डिडेट हिसाबै राजखान्थि सारखौनो बयबो मोनथियोमोन। प्राइमारिखौ, मोनफ्रोमबो प्राइमारिखौ बिथाङा दाजोबदोंमोन। खिन्थु लास्टआव मा फिथाइ जाखो? बिजेपिनिफ्राय बायजानानै, एपिपिआ बायजानानै गुबुन केन्डिडेटखौसो होनायखौ जों नुनो मोनदों। जेनाखि बेहा खुनु राइट्सआनो मोनथायानो गैयामोन। बेहा गुमा समस्तियाव बेहा गेलेनो, बे जेनखागोन, 100आव 100 बे जेनखानाय। थेवबो बेनो बे बिथांनो मानो होखो? जेनाखि जोङो गोबां खस्थ' खालामनानै जों कार्यकर्ता जों जमा जानानै खस्थ' खालामदोंमोन, मोनफ्रोमबो प्राइमारियाव जों गिदिंजोबदोंमोन। थेवबो बिथांनो होआलासिनो, रबिराम नार्जारिनो बिथांनो होआलासिनो दिनै दिलवार हुसेन बिथांनोसो होनाय जाबाय। जेनाखि बे जेनखागोना रोखाखा। बिजेपिजों मारै बायजाखो? जे जायगायाव जोंहा एपिपि जानानै जोंहा देरहानांगौ, बे खाथां जाबायमोन देरहानाया। बे हिसाबै मारै दिलवार हुसेननो टिकेटखौ होनो सानखो फिलाय? दा बिनि थाखायनो जोङो एपिपिआव दिनैनिफ्राय गैला। आरो जोङो एपिपिनि मथ' जेनाखि पिस एन्ड प्रसपेरिटि बिदि दंमोन हो, बेफोरखौ बिसोर नेवसिनानै आलदा आलदा थांखि लागासिनो। बिजेपिजोंसो जों लास्टआव मा नुदों? बिजेपिजोंसो बिसोर आखाइ हमनानै, बिजेपिजोंसो एलायन्स हिसाबै बिजेपिजोंसो बायजानायखौ जों नुनो मोनदों आरो जोंनि गुमा समस्तियाव। रबिराम नार्जारि बिथांजोंनो दङ जों, नांनानै थागोन। बिथांनि थाखाय जों जुजिगोन, जों नागारा। जों बयबो खौसेथियैनो थागोन। खिन्थु जों दिलबार हुसेनजों मावा आरो अनजलि दैमारिनि बिथांनि खोथायाव जोङो दै गांग्रा मानसि नंला। बिथांनि खोथाखौ जों बिसास खालामला बे जिबनाव आरो बिथांनि राजनितिया बबेजों खालामो खालामथों। खिन्थु जोंनि जे नाजाथाय, बेखौ जों जेरैखि जाया देरहासार खालामगोन आरो जों जोंनि दावगानाया जेब्लाबो जेननाय नङा। जोंनि नांगौथिखौ जों सुफुंनो थाखाय जोङो जुजिनानै ओंखारबोदोंमोन। दिनैहाय अनजलि बायद'आ जोंनि सिमांखौ सारखार खालामबाय। नाथाय बिथांनि सारखार खालामनाया जोंखौ फेजेननो हाया। जों जेननानैबो थाङा। जों जुजिबाय थागोन। जोंनि जुजिनाया जों देरहासार जागोन, जेब्लायबो जों देरहासार जागोन। আমি অলৰেডি আমি এপিপি দল ত্যাগ কৰিলোঁ। ত্যাগ কৰাৰ কাৰণ এইটোৱেই, আমি আমাৰ ৰবিৰাম নাৰ্জাৰী ছাৰ আমাৰ আছিল, এই তেখেতে আমাক দলত সোমোৱাইছিল। দলৰ নেতৃত্ব আমি সহকাৰে তাৰ ইয়ে মানে তেখেতে টিকেট পাব বুলি আমি আশা কৰিছিলোঁ। এইকাৰণে আমি দলত লাগি বাগি আছিলোঁ, মানে বহুত চেষ্টা কি কৰিছিলোঁ, সেইকাৰণে নাপালে। আমি এইকাৰণে আজিৰ পৰা, মানে মই কালি গোসাইগাঁৱত কি হৈছিল, মই নাছিলোঁ আৰু আজি মই নিজে প্ৰেজেণ্ট আছোঁ। মই নিজে স্বেচ্ছাই মই এপিপি দল ত্যাগ কৰিলোঁ আৰু আমি ৰবিৰাম নাৰ্জাৰীক বহুত বিপুল ভোটত জয়ী কৰাম বুলি আমি নিৰ্দলীয় প্ৰাৰ্থী হিচাপে ৰবিৰাম নাৰ্জাৰী ছাৰক ছাপোৰ্ট কৰিলোঁ। মোৰ লগত যিখিনি প্ৰাইমেৰী যি আছে, চবেই মিলি আমি জলদবাটো মানে একদম ডুবি চুবিলৈকে চবেই মিলি আমি ৰবিৰাম ছাৰক নিৰ্দলীয় প্ৰাৰ্থী হিচাপে আমি জয়যুক্ত কৰিম। অঞ্জলি दैमारि मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। অঞ্জলি दैमारि मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। रबिराम नार्जारि जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। एपिपि मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। एपिपि मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अनजलि दैमारि मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अनजलि दैमारि मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद।